बर'फोरनि गुबुन मोनसे देरसिन रंजाथाइ फोरबो होननानै बुङोब्ला रंजालि बैसागु। नंगौ, बैसागु फोरबोखौ लानानै साफ्रोमबोनि गोसो गोरबोआव दायो रंजाखांनाय दोहौ। बे नोजोरजों धेमाजि जिल्लानि सिङाव बैसागु फोरबोनि थाखाय दासान्दि गोबां सुबुंफोरा साखाफारासै। धेमाजिनि सिङाव थानाय सिमेन्सापुरि सानजारि नोगोरनि एसपि बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव रंजालि बैसागुनि थाखाय खाम, सिफुं, सेरजा दामनाय फोरोंथाय मावबादाखौ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। फैगौ 5 एप्रिलसिम खुंनो लानाय बे दामनाय फोरोंथाय मावबादाखौ सिमेन्ट दख'रा एबसु आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादा जथायै खुंनाय जादों। दिनै फैगौ रंजालि बैसागुनि थाखाय दामनाय फोरोंथाय मावबादाखौ बेखेवनानै होयो खौसेथि बर' सुबुं आफादनि हारिमु नेहाथारि निर्मल ब्रह्मआ। बे दामनाय फोरोंथाय मावबादायावनो फोरोंगिरि हिसाबै बाहागो लादों चिरां जिल्लानि अशोक बसुमतारिया। दिनैनिफ्राय जागायनाय 15 सान सिफुं आरो सिफुं, सेरजा आरो खाम, बेनि सायाव जोङो 15 सान मावबादा लादों। बे 15 सान मावबादायाव जानाखि दामजु दामगोन, सोलोंगोन, बिथांमोना मोजाङैनो सोलोंगोन होननानै आसा खालामदों आरो बे दामजुखौ सोलोंनानैनो जोंनि फैगौ बैसागु रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो गाजा गोमजायै खुंनो हागोनखौ आं आसा खालामदों। बिथांमोना जाहाथे मोजाङै मोजां सोलोंनानै जोंनि माहारिनि जानाखि दामजु बेफोरखौ मोजां क्लासिकेल रुपै दामनो हानाय बायदि सोलोंनो हायो, बेनि सायाव आं आसा खालामनाय थाबाय। जोंहा गोदोनिफ्राय माखासे सुबुंफोरा बुङो सेरजा दामबालायनो दुखुथिया जायो होननानै। बेखौ जोङो बुंनो थाङोब्ला नोंगौ, माखासे दुखुथिया मानसिफोरा सेरजा दामनानै बिथांमोना बिबायनानै गाबबायनानै जायो। बेजों जों तुलना खालामनो हाया। जाय सेरजा दामनानै खोब मोजाङै दामनो हागोन बिथांमोनाथ' मुं खामायनो हादों। जोंना गोमोथाव बिथांखौनो साननो हायो, सासे डक्टरेट जानो हादों दामजु दामनानैनो। बेनि सायाव दानि लाइमोनफोरा गिनाय मोनसे फैदों, बेखौ गिनांगौ गैया। मानोना दामनायाव नोङो जितु सेरजाखौ दामनानै जुदि खामानि मावाब्ला, फरायाब्ला, माबायाब्ला, सेरजाल' दामबाय थायोब्ला बेवहाय दुखिया जाखागोन। जों मोनफ्रोमबो खामानिखौ समानै लांफानो हानाय जानांगोन आरोखि। बेनि सायाव आङो आसा खालामो दानि गोदान मुगानि लाइमोनफोरा बेफोरखौ खोमसि फोथायनायखौ लाबोनाङा। लाबोयोब्ला जोंना बे माहारियारि दामजुफोरा गासिबो गोमालांजोबगोन। बे सेंग्रा सिख्लाफोरा गोदान मुगानि दामजुफोरखौसो बांसिन गोसो होयो। खिन्थु नोङो मुलुगनि दरबाराव जुदि गावनि हारिखौ जुदि सिनायथि होनोब्ला नोंनि दामजुखौ नोङो दामनो रोंनांगोन आरो सिनायथि होथारनांगोन, अब्लासो नोङो माबानो हागोन। बेनिखायनो आं आसा खालामो बेबायदि साननाय एबा खोमसि फोथायनायखौ लानो नाङा। नुनायावथ' 50 साननिबो बारा जागोन बायदि मोनदों आङो। दा दिनै जागायजेननायावनो फैदों। 100 सानि गेजेराव जाहैनो हागौ, 50 आरो 100नि गेजेराव जाहैनो हागौ फैदों बिथांमोन। आंथ' जोंनि गुबुन हारिफोरनि माखासे दामजु दामगिरिफोरा जेरैबायदि बाहागो लादों, जोंनि दानि गोदान लाइमोनफोराबो जाहाथे बेबायदिनो गाजा गोमजा एकदम गोसो होनानै बाहागो लायो, बिनि सायाव आंहा बयनिसिमबो खावलायनाय थाबाय लाइमोनफोरनि सायाव। बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। लोगोसे दिनै सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव 15 साननि थाखाय जोंनि मोनसे मावबादा लादों। बेयो खाम, सिफुं, जथा, सेरजा दामनाय मावबादा। जेरै जोंनि थांखि बड'फा गोजोरथायारि मावथांखि, बे बड'फानि जि थांखि आरो नोजोर आरो बड'फानि सानस्रि, बेखौ बुहुमाव जोङो गोजोरथि खालामनो थाखाय जोङो मोनसे दिनैनि मावबादाखौ बेखेवनाय जाबाय। लोगोसे बेनो जोंनि बड'फानि सानस्रिखौ बुहुमाव मोगथां महर होनो, जोङो जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो नैबे मावबादाखौ लाखिदों, दिनैनिफ्राय जागायदों। आसा खालामो जोंनि नैबे जि मावबादा, बे मावबादानि गेजेरजों जोंनि हारिमुखौ बर' माहारिनि हारिमुखौ बुहुमाव मोनसे मोगथां महर होलांनो हागोन। आरो बिदिनो गुबुन गुबुन जायगायावबो लागासिनो दं बे हाबाफारिखौ। दिनै जोंबो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो दुलाराय सिमेन्ट दख'रा हारिमु आफादनि बानजायनायाव नैबे हाबाफारिखौ जों दिनैनिफ्राय जागायनाय जाबाय। नैबे दिनैनि मावथांखि, नैबे खाम, सिफुं, जथा, सेरजा दामनाय, बेखौ जोङो फोरोंगिरि महरै जोङो चिरांनिफ्राय अशोक
बसुमतारिखौ जोङो लाना फैनाय जादों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि रादाब बुथुमगिरिनिसिम सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गिबियावनो साबायखर बावनाय थाबाय। जोङो दिनै खाम सिफुं सेरजा बे मोनथाम आयदानि सायावहाय मावबादा बेखौ जोङो बेखेवबाय। बेनि गुबै मोनसे थांखियानो बेनो जे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेखौ नोजोर बोनानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जों बोसोरफ्रोमबो बेखौ बे हाबाफारिखौ लादों। थांनाय बोसोरावहाय जोङो सनापुर गुदि फरायसालिनि लांदां गेलेग्रा फोथाराव लादोंमोन। देग्लाय जोङो जोंनि दख'रानि सिङावहाय थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय बायदि जोङो मोनसे गेजेर जायगा हिसाबै जोङो एस.बि. बड' गोजौ फरायसालिनि बे लांदां गेलेग्रा फोथाराव लादों। जोंनि बे लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जा जोंनि उन्दै उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोननि जा मोनसे हारिमु आयदायाव बाहागो लानानै मोजां मोनसे इयुनाव गावबा गावनि केरियार दानायाव मोनसे बिहोमा मोनो बेनि थाखाय। आरो बेजों लोगोसे बे सोलोंथाइ लानायनि गेजेरजों जों हारिखौ बा जोंनि बर' हारिनि हारिमुखौ मुलुग दरबाराव जों मोजां मोनसे गोजोरथियाव लाखिनो हायो बा दिन्थिनो हायो। बे थांखि नोजोरजों जों दिनै सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे सिमेन्ट दख'रा दुलाराय हारिमु आफाद जों जथायै बे हाबाफारिखौ लानाय जादों। जों 15 साननि थाखाय इयुनावबो जोङो फैबाय थानाय बोसोरफ्रावबो जों लाबाय थागोन बेखौ मिजिंथिनाय थाबाय। दख'ना जि जोम गाननो लांफैनो हागोन। नोंथांमोना FN